जोंना फाइनालि सुटआ दिनैहाय जोबगोन आरो लोगोफोर दिनैहाय लास्ट सुट जागोन ना लास्ट सुट जागोन दिनै नोंथांनाबो चेनेल दं इउटुब चेनेल दं आं मिथियामोन नोंनि इउटुब चेनेलखौ आंनि चेनेलखौसो साबसक्राइब खालामखायाखै खालामबाय होमबालाय माथो सोंबावखो आं बिदिबा फोथायनाय फैयाना बिदि खालामबाय मानो खालामाखै जाखो नों सानसेखालि गावसिनानो जोबनायाव आं गावसिनोल' थिनखायो आं साबसक्राइब खालामहोना सिथ्लाजोबल' होनखायो आङो फाइनालि जोबगोन आरो ना लोगोफोर आङो दाख्लिनिफ्राय फार्स्ट टाइमनिफ्रायहाय भिडिअ खालामनाय जायासै मानोना आंना क्वालिटियाबो मबाइला बारा मोजां नङा नालाय लोगोफोर बेखायनो आङो खालामनाय जायाखै आरो गासिबो बिसिनो जोंनि ग्रुपनि आरो ना नांगौ जायोबा जोंनि ग्रुपखौहाय लेंहर साइडफोरावहाय जोंना टिम दंखायो नालाय माने नै बेबो नानिया नै बेबो देनजार मोसाखायो बियो जि मोजां मोसायो बे नै आब' मेकआप मेन आब'ना मा नाम होनोमोनलाय आंना फुजा नार्जारि होनो फुजा नार्जारि लोगोफोरनो सोरबाफोर शुटिंफोर सोलियोबा माने लायोबा आब'खौहाय मेकआप मेन खालामनो लेंहरबानो जाबाय आब'ना गामिया बबेमोनलाय आंना क'क्राझारावनो फ्लाइअभार खाथियाव बारा मोजां नङा आंना क्वालिटिया केमेराया जेबो नङा जा एसेखिनि हायो आं दाख्लै फार्स्ट टाइमनिफ्रायनो खालामनो नागिरदोंमोन खालामनाय जायाखै केमेराया बारा मोजां नङा नालाय आब' ओंखायनो दे आब' होनबा गोजोननाय थाबाय हो सोलिनो नागिरदों लोगोफोर सोलिनो नागिरगासिनो दं दिनै जोबगोन ना दिनै जोबनो हागौ मानसि मोजां बेफोर नुवाखै गांगोनाङा मा होनोमोनलाय लोगोफोर दाउला सालायलाय दे ए दुरुं दङ नै खेवनांगौना नै दुरुं दं शुटिं लानो नागिरगासिनो दं दा नै लन्चआव सालायलाय दे ए दुरुं दङ नै खेवनांगौना नै दुरुं दं शुटिं लानो नागिरगासिनो दं दा नै लन्चआवहाय नावानो गोदोहांसो
खारा न गोदोआलाय बारलांदो आदा नोंसिना माथो दाबो खारा नैबे दुरुंखौ खेवग्रोनांगोन ना होमबासो खारगोन लोगोफोर आं बारा मोजाङै रायलायनो रोङा दै आं ब्लग बानायफेरा आंनि रायलायनायफ्रा गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय दा एसेखिनियावनोसै आरो लोगोफोर